বিটিসি জিলা পৰ্যায়ত সমিতি গঠনৰ পদক্ষেপ লৈছিল ৰাজ্য চৰকাৰে আৰু বিটিসিৰ বাবে জিলা পৰ্যায়ত সমিতি গঠন কৰিছিল ৰাজ্য চৰকাৰে চৰকাৰৰ এই সিদ্ধান্তই সংবিধান উলংঘা কৰা বুলি অভিযোগ অধ্যক্ষৰ এই সন্দৰ্ভত মুখ্যমন্ত্ৰীৰ হস্তক্ষেপ বিচাৰি পত্ৰ বিশ্বজিৎ দৈমাৰীৰ दा आसाम गभर्नमेन्टनि बे इउजि ब्रह्म मन्थ्रिया बोरै बिटिसिआवसो गार्जेन मन्थ्रि जाबाय जोंहा फिसाजोआ सुबुंस्रिया जेनेबा जोनोमनिफ्रायनो खुगायाव राव गैया खोमाजोंबो खोनानो मोना अब्लाबो बे फिसाखौ जों जा एसे हायो होननानै गुदि फरायसालियावनो जों सोजेनदों दस्रा प्राइभेटफ्राव जों सोनाय जायाखै गामियावनो सोदों ओमफ्राय बे फिसाया गावनि एसे एनै नाजानाय गोसो होनानै नाजानाय आरो जोंबो एसे एनै दायथ' लाबाय बेखौ माने फोरोंनो एसे जोंबो नाजानायजों दा नाजानानै नै एबार बे 2022 मायथाइयाव फिसाया इसोरनि अननायाव बे मेट्रिक एग्जामाव मोजाङै मोजां उथ्रिसारनो हादों। प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बेसरजों समान रावबो थगायसुला गैया। कास्टमखौ सिनायो कास्टम बेबो थिगसे नायखायो प्रमद बर'मोनखौ। UPPL माने थगायनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाखौ थगायदों बेन्सार स्कुलनि मास्टारफोरखौ सरकारि खालामगोन होनबाय दिनै बेन्सार स्कुलाबो खालामला ओंखायनो बर'आ सासे बिराद थगायसुला आरो प्रमद बर'आ जि खोथा बुंदों मोनसेबो मावाखै। बेबो होथारो आसला थिगसे नायो आबसु प्रमद बर'खौ नायग्राया बिसोरसो जोंना हास्लाबथारा बिसोरखौ। आरो दिनै स्पष्ट खालामदों प्रमद बर'आ जे आं दिनैनिफ्राय जे सावरायनायखौ बिथांमोना स्पष्ट बानायना होदों जे सिबा हाग्रामानो जाथों लिरना हरदों बिथाङा गावनि राइटिं पेडआव पार्टिनि राइटिं पेडआव जे रायलायनाया पजिटिभ जानांगौ हाग्रामा सारानो बिटिआरनि सिफ जाफिनथों आरो जोङो बृहत्तर बिटिआरनि सात्रनि थाखाय बा बिटिसिनि सात्रनि थाखाय जों खौसे जानानै जोंनि माखासे मावनांगौ फारखौ जाहाथे जों मावनो हायो बिनि थाखाय बिथाङा स्पष्ट दिनै जाहाथे लिरनानै हरनो हायो दा बेखौ बिथाङा खालामदों। दिनै আলোচনা হৈছে বিটিসি পৰা BPF আৰু UPPL লগ লাগি বিজেপি কেনেকৈ আউট কৰিব পাৰে সেইটো বিষয়লৈহে আলোচনা কৰিছে। মই অফিচিয়েলি ক'লো যে আমাৰ মাজত এনেকুৱা আলোচনা হোৱাই নাই জাষ্ট আলোচনা হৈছে বিটিসি পৰা BPF আৰু UPPL লগ লাগি বিজেপি কেনেকৈ আউট কৰিব পাৰে সেইটো বিষয়লৈহে আলোচনা কৰিছে। তাৰমানে BPF UPPL আগন্তুক বিটিসি নিৰ্বাচনত একেলগে কেনেকৈ মিলি পেলাই খেলিলে বিজেপিক আউট কৰিব পাৰে সেই বিষয়ে আলোচনা হৈ আছে। কিন্তু কথা সেইটোৱে যে আলোচনা হৈছে হৈ থাকক আমাক ক'ব লগা একো নাই। কিন্তু মোক যে প্ৰচাৰ কৰিছে অপপ্ৰচাৰ কৰিছে যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে দিছপুৰতহে কেবিনেট মন্ত্ৰী হৈ পেলাই থাকিব আকৌ প্ৰমোদ বড়োহে চিফ হ'ব সেইকাৰণে আপোনালোকে BPF কৰি লাভ নাই এইফালে আমাৰ দলত আহক এইবিলাক কথা কিয় প্ৰচাৰ কৰিছে এইটোতো ঠিক হোৱা নাই। নাই এইবিলাক মোক চিফ লাগে নালাগে এইবিলাক আলোচনা নাই। আমাৰ হ'ল কথাটো হ'ল UPPL BPF কেনেকৈ মিলি পেলাই কাম কৰিব লাগে ইয়াৰ বিষয় লৈ আলোচনা হৈছে আৰু বিজেপিক ইয়াৰ পৰা আউট কৰিব লাগে। UPPLৰ এজেণ্ডাটো সেইটোকে এজেণ্ডা কৰি পেলাই আমাৰ লগত আলোচনা কৰিছে ইহঁতে। তো আমিও এগ্ৰিছন যেহেতু ইহঁতে আলোচনা কৰিব বিচাৰিছে ময়ো যাব দিছোঁ মই যোৱা নাই আমাৰ দলৰ নেতাসকলক মই পঠাই দিছোঁ বাছ। 2025 আমি যিটো দেখিবলৈ পাইছোঁ BPF-এ আৰামত চৰকাৰ বনাব। BPF অকলে খেলিব BPF অকলে খেলিব কাৰো লগত এলায়েন্স নাই। আজি UPPL-এ আলোচনা কৰি আছে এইফালে কিবা এটা আলোচনা কৰিছে এইফালে কিবা এটা প্ৰচাৰ কৰিব এইটো কেনেকৈ বিশ্বাস কৰিম আমি। অন্ততঃ BPF-এ ছিংগেলি খেলিব আৰু ছিংগেলি মেজৰিটি পাব BPF-এ। সেইখন মানে আমি এবছলিউট মেজৰিটি পামেই মুঠতে এবছলিউট মেজৰিটি পাম আমি 25টা থলত BPF দলে নাপায়। হৈ আছিল আলোচনা ভালে চলি আছে কিন্তু মাজত এইবিলাক প্ৰচাৰ কৰিছে সেইটোৱে আচৰিত কথা। সেইকাৰণে কৈছোঁ মই আজি অপেনলি কৈছোঁ মই যে UPPL-এ চৰকাৰ এৰি পেলাই আহক তেতিয়াহে মই বিশ্বাস কৰিম তেতিয়াহে আমাৰ আলোচনাবিলাক কণ্টিনিউ হ'ব। নাই সেইটো চৰকাৰৰ
প্ৰক্ৰিয়া সেইটো ভালে ভালে চলিব মুঠতে সেইটো যেটো সেইটো ডিপাৰ্টমেণ্টটো ট্ৰেন্সফাৰ BTC ডিপাৰ্টমেণ্ট BTC বনাব এইটো BTC বনাব লাগে মোৰ হিচাপত সেইটো কথা থ্যাংক ইউ সিডলিত বাই ইলেকশ্যন হ'বলৈ গৈ আছে আমি জিকিম খেলি BTCआव दिनै आसाम गभर्नमेन्टआ मारै हस्तक्षेप खालामखो मानो हाबफैखो बाथ्रा बे आसामाव नोंसोर थायोमोनब्ला आसामाव नोंसोर मा थिसननाय ला नोंसोर माखौ दाफाम नारदों माखौ सोलायनो नारदों माबे ब्लकखौ नोंसोर रिकनस्टिटिउट खालामनो नारदों बे नोंसिनि बाथ्रा आसामनि बाथ्रा जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु BTCआव BTCनि ब्लकखौ रिकनस्टिटिउट खालामनो नागिरनाय बे इलिगेल आरो बे माने BTCनि 6 शेड्युल प्रभिजननि बे NTB बे एगेन्स्ट द प्रभिजन्स अफ 6 शेड्युल दा बेखौनो गनायथाव जानो हाया बेजों जोंनि BTCनि आयेनखौ सिफायनाय जादों दा जों बयबो मिथिगौ जे BTCआ माने 6 शेड्युल दानाय आरो बे लेजिस्लेटिभ एडमिनिस्ट्रेटिभ जोंहा पावार दंखायो आरो जों गासै 40 साबजेक्ट्स जायखि जोंनो हरदों बे 40 साबजेक्ट्सखौ जोंनो मावफुंनो थाखाय जोंनो माने एजुकेटिभ जोंनो हरदों एडमिनिस्ट्रेटिभ जोंनो हरदों आरो लोगोसे लेजिस्लेसनबो जोंनो हरदों आरोखि आरो लोगोसे बे 40 साबजेक्टखौ जों मावनो थाखाय जोंनो फान्डबो जों हरदों गभर्नमेन्टआ BTCआव जायनाखि फान्ड हरदों बेखौ BTCआ गावनो गोसोबायदि बाहायनो हायो बेबायदि दं आरो लोगोसे BTCआव जायनाखि माबा पलिसि लानांगौब्ला माबा मोनसे आयेन बानायनांगौब्ला BTCआ गावसोरनो खालामनो हायो दा बे खेत्रआव दिनै जुदि प्रयजन जुदि जादोंब्ला BTCआव ब्लकफोरखौ दाफामनायनि दा BTCआ लागोन बेखौ BTCआ पलिसि लागोन खिन्थु दिनै BTCखौ इगनर खालामनानै BTCखौ बाइपास खालामनानै दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बे रोखोम अर्डार होबाय दा बे 6 शेड्युला बायबाय होनना बेखौ प्रमान होनाय जायो आरोखि माने 6 शेड्युला गैला आरोखि माने दानि बे BTCआ नामावल' BTCसै बे माने प्रेक्टिकेलि बे दा आसाम गभर्नमेन्टजों सासन खालामनानै रुल खालामजानाय बे BTC जाबाय बे नैबे ग्लारिं एग्जाम्पल बे नैबे अर्डारानो ग्लारिं एग्जाम्पल आरोखि उदाहरन बे दा बेखौ जोंनि लिडारफ्रा गोथौयै साननांगोन जों बेखौ दिनै अपोज खालामनांगोन दा दिनै बेयाव हरनाय बादिब्ला जों दिनै BTC एरियायाव माने आसाम बादिनो जोंनोबो गार्जेन मिनिस्टार जों हरदों BTC एरियायावबो गार्जेन मिनिस्टार हरदों दा जोंनो क'क्राझार आरो चिराङाव जोंनो UC ब्रह्मखौ जोंनो हरदों उरखावग्रा ब्रह्मआ जाहैबाय बे चिरां आरो क'क्राझारनि माने गार्जेन मन्थ्रि आरोखि बे बेखौ नायगोन बियो दा आसाम गभर्नमेन्टनि बे UC ब्रह्म मन्थ्रिया बोरै BTCआवसो गार्जेन मन्थ्रि जाबाय बेखौलाय अब्ला BTCनि बे माने EMTMफ्रा जेबो पावार गैला नामा BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेबो पावार गैला नामा BTCआ बुंनांगौ जेबो गैला नामा BTCआ पावारा मा थांखो दा मोनसे बिराद कुइसन बे जोंनि थाखाय बिराद चेलेन्ज बे जोंनि 6 शेड्युल BTCखौ लाखिनायनि दा दिनै बिनि बादिबो जोंना माने माबाखौ बाक्सा आरो तामुलपुराव हरबाय जयन्त मल्ल बरुवा दा जयन्त मल्ल बरुवाखौ बाक्सा तामुलपुराव हरबाय देख नायदों जयन्त मल्ल बरुवा दा दिनै जोंना क'क्राझार चिराङाव उरखावग्रा ब्रह्मखौ हरनायखाय उरखावग्रा ब्रह्म बिराद रंजानांगौ खुसि जानांगौ बा बिनि सांग' फांग'फ्रा बेजों थाबायग्रा पार्टि मानसिफ्रा बर' मानसिखाय बिराद फुरथि मोननांगौ खिन्थु नों बर' मानसि हरदों होननानै बोरै फुरथि मोनो नोङो बर' मानसिया थाबाय थानाय मा गावबो उरखावग्रा ब्रह्म गैयाब्ला सोराव फैगोन आरो स्टेट गभर्नमेन्ट नों मानो हरदों फालाय नों बर' जा मा जा नों ट्राइबेल जा जेबो खोथा गैया बेयाव माने माबाया रुल खालामोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय खुनु मन्थ्रि फैयोना बेयाव जोंनो जों सासन खालामनांगौ जोंनि गभर्नमेन्ट बियो जोंनि माने ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे BTCआ जोंसो सासन खालामगोन बेखौ जोंनि अबेबा स्टेट गभर्नमेन्टनि मन्थ्रिया फैनानै जों सासन खालामनो हाया दा बे दिनै उरखावग्रा ब्रह्मआ थानायाव खुसि जाबाय खिन्थु बायाव जयन्त मल्ल बरुवाखौ बाक्सा तामुलपुराव हरबाय मा जागोन बियो गोसोबादि दिनै सालायनोसै मालाय दा थांदो बिनि खिबिखौ दा गिदिंदो जोंनि EMफ्रा जेबो खामानि गैला दा बेफोर आरो लोगोसे नों उदालगुरि हरदों माने बिजु हाजरिका उदालगुरिनि माने गार्जेन मन्थ्रिया जाहैबाय बिजु हाजरिका मा थाखो जोंनि BTCआव दिनै आसाम गभर्नमेन्टआ सासन खालामजोब्ला BTCआ सेस दा जों दिनै बे बाथ्राखौ बुंगासिनो दं दिनै BTR सुक्ति खालामनायनि उनाव दिनै BTCआ जोबगासिनो दं फोजोबनो लाबाय जों बे बाथ्राखौ बुंगासिनो दं जोंनि खिन्थु दैदेनगिरिफ्रा दिनै बुजिया सोमजिया BTRआनो बिराद गिदिर BTCआ जोब्बाय जादों BTCआ बोरै जोबनांगौ BTCआ 6 शेड्युल दानाय पार्लियामेन्टआव बेखौ आयेन पास खालामना लाबोनाय बियो नों बिनि दारि खमाखौबो सोलाय हाया BTC दारि खमाखौ नों बोरै BTCआ जोबनांगौ नोंनि BTCआ जोबनाय मिन्स नोङो नोंनि 6 शेड्युला जोब्बाय नों BTR लाबोनाय मिन्स नोंहा खुनु बेयाव जेबो गैया BTRआव नोंहा खुनु माने आयेनजों नों बे BTRखौ माने बानायनाय जायाखै इन्डियान कन्स्टिटिउसननि खुनु प्रभिजनजों बे BTRखौ बानायनाय जायाखै गथे बे BTR माने नों BTCखौ सेस खालामबाय BTC सेस जाबाय माने 6 शेड्युला जोब्बाय दा बेखायनो नैबे जायनाखि जे अर्डार जादों बे अर्डारा खोब दुखुनांथाव जों बेखौ निन्दा खालामो आरो बेखौ जों अपोज खालामो स्ट्रंलि आरो बेखौ जों बयबो आफादफ्राव अपोज खालामनांगोन आरो बिसेसकरि प्रमद बर'मोना दिनै बेयाव माने गभर्नमेन्टनि सामसा जानानै थानो नाङा बेयाव बिसोर माने BJPनि मोनसे एलाइट मोनसे सरकार होननानै जे जाथिनि बे अलखद टाइमाव
जाथिनि सेन्टिमेन्टखौ बादनानै बे पावारखौ लाखिनो थाखायल' सिन्था खालामब्ला बे अफिसार नाङै खिन्थु जाथिनि बे बिटिसिआ हाजार हाजार बर' फिसानि थैनि बिनिमयाव थै बावनानै दानाय बिटिसि बेखौ जुदि जों दिनै सिफायनांगौब्ला सावनांगोन हारिनि सावनांगोन दिनै बे टाइम खथ' मानसि थैबाय खथ' माने बिधवा जाबाय रान्दि जाबाय खथ' माने मावग्रा फिसा जाबाय दा दिनै बेफोरनि अफिसाबो मानो नांगौ नांगोन निसय नांगोन दा दिनै बेनि थाखाय दिनै बे जे बिटिसिखौ सिफायनांदों बेखौ जाहाथे होबथायो आं बेखौ खावलायो प्रथम बिटिसिनि जेनाखि अथ'रिटिफोर बिसोर बेखौ होबथानांगौ आरो जोंनि आफादफोर दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दं बिसोरबो दिनै गभर्नमेन्टनि बे सामसा जानानै थागासिनो दिनै जों जानुयो गभर्नमेन्ट गेवनि खालामनायखौ दोननानै गभर्नमेन्टखौ दिनै नारसिननांगौ बेखौ खालामना आरो दिनै बर'नि जेसेबां आफाद दं ओंखारबोनांगौ बे मोनसे थैनाय थांनाय बाथ्रा बे हारिनि एक्जिस्टेन्सनि बाथ्रा बेखौ माने बयबो माने आवगायबोनांगौ जोंनि एमएलएफ्रा बुंनांगौ एमएलएफ्रा मा थांखो माने सिरि बेथ' 30 थारिखआवनो अर्डार होनाय बियो 30 थारिखआव अर्डार होनायखौ बिसोर मोनाखै नामा दिनै माने फंसे खोथा बुंजाया जोंनि एमएलएफ्रा बोरै मा थांखो हले 30 सेप्तेम्बर अर्डार होयो नै बावथाराखै एखेबारे सेन्टार दा जोंनि एमएलएफ्रा जुदि जेबो बुङाब्ला सिरि थायोब्ला मानो थाखाय एमएलए नोंसोरो मानो थाखाय नोंखौ रायजो राजाफ्रा एखेबारे बिराद माने खस्थ' खालामनानै भट होनानै देरहादों मानो बुङाखै आं बिनि गेजेरावनो आङो दिनै बिश्वजित दैमारिखौ धन्यबाद लुबैयो बिथाङा सासे स्पिकार माने कनस्टिटिउसनेल मोनसे पार्सन बियो कनस्टिटिउसनेल दा बेबायदि मानसियाबो दिनै जेबो बुंनो मोन्थाय गैयाब्लाबो खिन्थु बियो गावनि माबाखौ सियारखौ एसे दोनथुमनानै बियो दिनै जाथिनि सेन्टिमेन्टखौ दानानै दिनै स्टेट गभर्नमेन्टनो मोनसे चिफ मिनिस्टारनि सिटि लिरदों बिनि सिटिखौ जों मोनबाय माने बिश्वजित दैमारिया चिफ मिनिस्टारनि सिटि लिरदों जे बे रोखोम खालामोब्ला माने 6 शिड्युलनि प्रभिजनखौ सिफायनाय जागोन आरो बे 6 शिड्युलनि प्रभिजनखौ सिफायबा अननाय जागोन बिदि खालामोना बे बिटिसिआ गावनि रुल खालामगोन जुदि नांगौब्ला गावसोर माने ब्लक लेभेल माबायाव दागोन गावसोरनो बेखौ बे लिरना होदों आरो मोजां बाथ्रा जादों आं बेखौ धन्यबाद होयो आरो बेबायदि स्पिरिटजों ओंखारबो सोलों जों लिडारफ्रा ओरैनो देवानि खालामबाय थानानै लाब गैया बे पार्टियाव हाबलाय बे पार्टियाव हाबलाय नांलायबाय थानाय गावजों गाव हाखा खुन्दा गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय मोनसे मोजां बाथ्रा गैयै बेबायदि अगियान मानसिफोरखौ जों दिनै खोनासंनो बाथारबाय बेफोरखौ बुं बेफोर थरखौ जा मानो माने बिदि अर्डार होदों आसाम गभर्नमेन्टआ बेखौ बुं दिनै रायना आसाम गभर्नमेन्टखौ जोंखौ दिनै एथ' गाज्रि गाज्रि खोथा रायो जाय जाथिनि खोथा बुंग्रा बिसोर उल्था पाल्टा बिराद गाज्रि गाज्रि खोथा बुङो खिन्थु दिनै बेबायदि एथ' गाज्रि अर्डार होबाय बेखौ बुंनो थाखायबा दिनै खुगा गैया सिरि दा आं खावलायो दिनै बयबो जाहाथे माने बुङो बिटिसिआ 6 शिड्युल आरो बे 6 शिड्युलखौ जोङो सिफायनाङा नस्थ' खालामनाङा जोङो सेपारेट स्टेटनि उनाव बे इउनियन टेरिटरिनि उनाव बे 6 शिड्युलानो जोंनि ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बेनो जोंनि सेपारेट स्टेट बायदि रायजो बायदिया गथिखे जों बेखौ जोङो दिनै लाखिनांगौ आरो जोंहा बे मोनसे थिलेबलेब मोनसे रायजो जाखाबाय जा बुंनो थाङोब्ला नोङो मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ लानानै जों बाउन्डारि थाउन्डारि होखाबाय जोंनो बे जोंनि रायजो बियो नोंसोर बेयावनो डेभेलप खालामना जौगा बेयावनो जौगा राव हारि बेयावनो जौगा रांखान्थियावबो जौगा बिदि होननानै जों दिनै बे 6 शिड्युल आयेनजों जोंनो माबा हरनानै बे माने बिटिसिखौ हरदों दा गथिखे मोजां सालाय मोजां मावफुं जों बेखौ लुबैयो जाहाथे बेखौ सिफायनो जाहाथे गभर्नमेन्टआ माने बुद्धि खालामनो हाया सिफायनो हाया बेनि थाखाय जों जाहाथे सांग्रां जायो साग्रिद जायो आं बे बयखौबो आं दिनै आफादनि नेताखौ खावलायहरो বিটিচিত জিলা পৰ্যায়ত সমিতি গঠনৰ পদক্ষেপ লৈছিল ৰাজ্য চৰকাৰে আৰু বিটিচিৰ বাবে জিলা পৰ্যায়ত সমিতি গঠন কৰিছিল ৰাজ্য চৰকাৰে চৰকাৰৰ এই সিদ্ধান্তই সংবিধান উলংঘা কৰা বুলি অভিযোগ অধ্যক্ষৰ এই সন্দৰ্ভত মুখ্যমন্ত্ৰীৰ হস্তক্ষেপ বিচাৰি পত্ৰ বিশ্বজিৎ দৈমাৰীৰ 3 তাৰিখে তেওঁ এই পত্ৰখন লাভ কৰিছিল আৰু শেহতীয়াকৈ তেওঁ গোটেই কথাটো ৰিয়েক্ট কৰিছে আৰু হয়তো অনুৰোধ পত্ৰ বিটিচিৰ অধীনত থকা যিসমূহ বিধানসভা সমষ্টি আছে তেওঁলোকৰ বিধায়কসকলো লাভ কৰিছিল সেয়া লাগিলে বিপিএফে হওক বা ইউপিপিএলে হওক তেওঁলোকৰ কোনো কিন্তু এই ক্ষেত্ৰত আমি সৰব হোৱা দেখিবলৈ পোৱা নাই তেওঁলোকে মাত মতাটো দূৰৰে কথা এনেধৰণৰ পত্ৰ প্ৰেৰণ কৰাও আমি এই মুহূৰ্তলৈকে খবৰ পোৱা নাই কিন্তু বিজেপি দলৰ এগৰাকী বিধায়ক হোৱা স্বত্তেও কিন্তু ৰাজ্যত বিজেপি দলৰ চৰকাৰ চলি আছে আৰু তেনে ক্ষেত্ৰত অধ্যক্ষগৰাকীয়ে তেওঁলোকৰ যি সংবিধান প্ৰদত্ত বিটিচিৰ অধিকাৰ সেই অধিকাৰ সন্দৰ্ভত তেওঁ সৰব হৈছে আৰু এই সৰব হোৱা প্ৰক্ৰিয়াটোৰ জৰিয়তে তেওঁ এটা কথা স্পষ্ট কৰিছে যে অহেতুক যি হস্তক্ষেপ ৰাজ্য চৰকাৰৰ সেয়া যাতে কৰা নহয় আৰু তাৰ জৰিয়তে যাতে শান্তি শৃংখলাৰ পৰিস্থিতি যাতে ভংগ কৰা নহয় বা পুনৰ এক আন্দোলনমুখী তাত পৰিৱেশ সূচনা নহয় তাৰ কাৰণেও যেন এক সতৰ্কবাণী তেওঁ প্ৰেৰণ কৰি দিছে আৰু এই ক্ষেত্ৰত তেওঁলোকৰ স্পষ্ট বিৰোধিতা এই পত্ৰৰ জৰিয়তে ইতিমধ্যে বিধানসভা অধ্যক্ষ তথা পানীৰ সমষ্টিৰ বিধায়ক বিশ্বজিৎ দৈমাৰীয়ে প্ৰায় স্পষ্ট কৰি দিছে হয় যদিহে বিটিআৰ অঞ্চলত নতুনকৈ খণ্ড উন্নয়ন কাৰ্যালয়সমূহ বহুৱা হয় বা সাল সলনি ঘটোৱা হয় তেওঁলোকৰ অধিকাৰ কি ধৰণে খৰ্ব হ'ব
এই মুহূৰ্তত খণ্ড উন্নয়নৰ যিটো প্ৰক্ৰিয়া সেই প্ৰক্ৰিয়াটো সকলোতে ৰাজ্যৰ সকলোতে আৰম্ভ কৰাৰ বাবে কুচকাৱাজ চলিছে বা বহু ক্ষেত্ৰত সেয়া আগবাঢ়িছে। কিন্তু এক প্ৰকাৰে নিলোৎপল ক'ব পাৰি BTCটো যি ধৰণৰ পঞ্চায়তী ৰাজ ব্যৱস্থা অসমৰ বাকী প্ৰান্তত আছে, পাহাৰীয়া জিলাসমূহ বা BTCক বাদ দি, তাতো কিন্তু এটা VCDC বুলি এটা ব্যৱস্থা আছে, যাৰ জৰিয়তে তেওঁলোকে পঞ্চায়তী ৰাজ ব্যৱস্থাটোৰ অনুৰূপ এক ব্যৱস্থা তাত তেওঁলোকে নিজৰ কৰ্তৃত্বৰ অধীনত আনি বা তেওঁলোকে তাৰ জৰিয়তে পৰিচালনা কৰে। গতিকে VCDC য'ত আছে, অৰ্থাৎ এটা সুকীয়া ব্যৱস্থা যিহেতু তাত প্ৰৱৰ্তন কৰা হৈছে BTCত, সেই ব্যৱস্থাটো থকাৰ পাছত পঞ্চায়তী ৰাজ ব্যৱস্থা যিটো ৰাজ্যৰ অন্যান্য প্ৰান্তত আছে, সেই ব্যৱস্থাটো তাত তেওঁলোকে জাপি দিয়াটো নিশ্চয় নিবিচাৰে। আৰু সেয়া যদি জাপি দিয়া হয় তেনেহ'লে যে সংঘাত আহি পৰিব সেয়া কাৰ্যত স্পষ্ট। আন এটা আশংকাও হয়তো কৰিব পাৰি, সেয়া মই আশংকা বুলিয়ে কৈছোঁ যে যিহেতু সেই যদি এতিয়া যিখন পত্ৰ পোহৰলৈ আহিছে সেই পত্ৰখনৰ জৰিয়তে স্পষ্ট হয় সেই কথা যে পঞ্চায়তী ৰাজ ব্যৱস্থাটো পুনৰ BTCৰ ওপৰত জাপি দিয়াৰ এক পৰিকল্পনা হৈছে নেকি, তেনে এক আশংকাও হয়তো এই মুহূৰ্তত BTCৰ নেতাসকলৰ মনলৈ আহিছে। কাৰণ তেওঁলোকৰ VCDC ব্যৱস্থাৰ আনহাতে ৰাজ্যৰ অন্যান্য অঞ্চলত পঞ্চায়তী ৰাজ ব্যৱস্থাৰ কাৰণে এই পঞ্চায়ত আৰু গ্ৰাম উন্নয়ন বিভাগ আছে, আৰু ৰাজ্যত পঞ্চায়ত নিৰ্বাচন অনুষ্ঠিত কৰাৰ কুচকাৱাজ যে চলি আছে সেয়া সকলোৱে জানে। গতিকে পঞ্চায়ত আৰু গ্ৰাম উন্নয়ন বিভাগেও তেওঁলোকৰ স্থিতি স্পষ্ট কৰিব লাগিব। মুখ্যমন্ত্ৰীৰ হস্তক্ষেপ তেওঁলোকে আশা কৰিছে, বিশেষকৈ বিশ্বজিৎ দৈমাৰী, আৰু মুখ্যমন্ত্ৰীৰ হস্তক্ষেপৰ পাছতহে বা তেওঁ হস্তক্ষেপ কৰে নকৰে সেয়াও আমি চাব লাগিব। মুখ্যমন্ত্ৰীৰ হস্তক্ষেপৰ পাছতে বিষয়টো কি ফালে গতি কৰে সেয়া স্পষ্ট হ'ব। নিৰুৎপল। হয়, ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছে আপোনাৰ প্ৰাঞ্জল। পংকজ প্ৰতিম বৰা সবিশেষ তথ্যখিনি জনোৱাৰ বাবে। বিশ্বজিৎ দৈমাৰীয়ে পত্ৰ প্ৰেৰণ কৰিছে মুখ্যমন্ত্ৰীলৈ যাতে তেওঁলোকৰ অৰ্থাৎ BTR অঞ্চলত যাতে হস্তক্ষেপ কৰা নহয় পঞ্চায়তী ৰাজ ব্যৱস্থা প্ৰৱৰ্তনৰ বাবে, বা তাত খণ্ড উন্নয়ন বিষয়াৰ কাৰ্যালয় স্থাপন কৰাৰ ক্ষেত্ৰত যাতে কোনো ধৰণৰ হস্তক্ষেপ নকৰে ৰাজ্য চৰকাৰে। সেই সন্দৰ্ভত মুখ্যমন্ত্ৰীলৈ পত্ৰ প্ৰেৰণ কৰিছে পানেৰী সমষ্টিৰ বিধায়ক তথা অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষ বিশ্বজিৎ দৈমাৰীয়ে।